लोगोफोर नै अखा सिया बोजोबगुलायबाय बिस्कुट मानि माल बोनाया नंखायसो गैया खामानि गैया नै आं थाङा र' अखा सिबोजोबलायलांबाय आंनाबो गारिया गाज्रि जाबाय नालाय दाना जरा गैयै गामसा गानग्राफोरजोंसो बोफाबाय मोनायो सामफ्रामबो लोगोफोर गगासो मोनलायलांसिगोनदां मानसिफ्रा बुङो माथो भाद्र मासनि गगा मोननाया 12 मास थायोनो गैलालै नै उखुन्दै खुजोबलायबाय लोगोफोर नै गोजां बोथोर बायदि मैयाबो सिजाबाय दिनैबो सिजाबाय मा जानांगौ थाखा फैसा गैयाबा मानसिया अखा सिया अखा ना बार ना सान्दुं जेबो सिनायनो मोनाना लोगोफोर एखेबारे सान्दुं अखा हाबा थानांगौ ना बार बारबा थानांगौ जेबो गैया रां थाखा फैसा गैयैफोरनो नंगौना नङा लोगोफोर जाय खामायनो रोङा बेनो अखा बांखा जेबो सिनाय रोङा बिदिनो नांगौ जाहैबाय दा आंना थाइसेबो थाखा दिहुननो रोङा नालाय बे बाङा सिङा नङाबानो जेबो खामानि गैयाबा सामफ्रामबो बे बाङा सिङानोसै बिस्कुट मानि सामफ्रामबो माल रोगालाबायहैबाय लाबाबा बेसिबां ओंखारो दाबो लाबखौनो दिहुननो मोनाखै नायनोबो मोनाखै लोगोफोर बेखिनियानोसै बाय।